थारैनो रंजालि बैसागो फोरबोआ बर'नि माहारियारि फोरबो। दा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जे रंजालि बैसागो फोरबो बेखौ जिखि धोरोमाव थाया मानो गासै धोरोमारि बर' माहारिखौ खावलायदों जे सानस्निसिम जेरावखि थाङा मानो गावनि आंगो गाननाय जोमनायजों थांनांगौनि थाखाय आरो नैबे बैसागो बोथोराव बर'नि जि दामजुफोर दङ, खाम, सिफुं, सेरजा, जथा, गंगोना, जि जिआइटेक मोननाय दामजुफोर दङ, बेखौ लानानै बैसागो मोसानांगौ। दा थिग बिदिनो राङाफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनाय 18 बोसोरसो आगोलनिफ्राय जिहेथु नैबे राङाफारा ओनसोलाव जों नुनो मोन्दोंमोन जे बा फ्राय गामियाव दामनाय देनाय माने खाम, सिफुं, सेरजा, जथा गैया। सोरबा सोरबा थोरसि लथा दामनानै मोसानो हमदोंमोन, सोरबा थालिर फस्ला दामनानै मोसानो हमदोंमोन। दा बेफोरखौ बोखारनानै जोङो मोनसे सिन्था खालामदोंमोन जे जों बुंनायनिख्रुइ मावना दिन्थिनाया मोजां। बे मोनसे बाथ्राखौ लानानैनो जोङो राङाफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बिबानगिरिमोन जोङो। बै समावनो जोङो गामि गामि गिदिंनानै बर'नि दामजुफोरखौ लानानै बर'नि दोरोङारि गाननाय जोमनायजों गामि गामि मोसानानै जोङो दिन्थिफुंदोंमोन, जोङो बुजायबोदोंमोन, माने फोरमायबोदोंमोन। दा फैयै फैयै दिनै नुनो मोन्दों गुबुन गुबुन धोरोमारि आफादफ्राबो बिथांमोनहा गाव गाव गावनि गाव धोरोम सिबियारि बिथांमोनखौ लानानै दिनै गाजा गोमजा गामि गामि बैसागो मोसादों, रंजादों। थारैनो जोबोद गोजोनथाव। अब्लाबो मालाबा मालाबा खना खनला जि दोरोङारि दामजुखौ ज्राब गारनानै मडार्न माने दामजुजों मोसानो नागिरो, बेखौ जोङो सांग्रां खालामदों, नोजोर होदों। दा नोजोर होनायनि गेजेरजोंनो नैबे गोदान बोसोराव राङाफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानबानि हाबाफारि लानानै गामि गामि मोसानाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों। आंबो नैबे दख'रानिनो सासे मावथि हिसाबै, मिरुनि बिबानगिरिब्लाबो आङो दिनै दख'राजों थाफानानै जोबोद माने मोसाफादों, रंजाफादों, रायजो राजाफोरखौ सिबिदों, खुलुमदों, बोर बिथांमोननाव बिदों, बिथांमोनहा बोर बानसा सारस्रिदों। दा नैबे बैसागु बोथोरनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेराव थांनाय समफोराव जि भुलफोर मावफ्लांबाय, बेखौ निमाहा होनानै गोदान बोसोराव जाहाथे गोरोबलायनानै माने सुखु गोजोन, आलो गोजोन बयबो अनलायनायनि गेजेरजों रायजो जायो, बेखौनो जों हास्थायदों। आरो दिनै बे परिबेसा थारैनो समाजाव बेरखांदों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आं आसा खालामदों नैबे गोदान बोसोराव बयबो गावनि जे मावनो लानाय थांखि, बियो जाहाथे मोगथां महराव माने मोनो। इसोरा बयनिबो जिउआव आलो गोजोनै बोर, आलो गोजोननि थाखाय बोर सारस्रि हरो। आं बेखौनो मिजिंथिनानै आंनो जि फोरमायनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।